प्रमद बर' सारा गबिन्दा सारा बोरैथो बेयाव जौ दखाननि लाइसेन्स हरनानै जौ दखान खुलिहैखो सोर माबादि मिथिखांदों मानसिफोर नायजोब माथो जौखौनो 18 बोसोरनि खम मानसिफ्रासो बायै लोंहैयोनो this is practical बसुमतारी रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय माने UPPL नि जोंना बिथांमोना सारमोना सोरबा फन हरगासिनो आंनाव सोरबा होनदों मानो थांखो सोरबा होनहरदों बांद्राय बुंदों सोरबा होनदों माने सानफ्रामबो एखे थाबाय थाया नोङो निउट्रलाव थानांगौमोन नोङो मिडियायाव ओंखारनाङामोन बायदि रोखोम होनदों आरो सासे BPF नि नाम लानानै जोंनि BPF आव खि गैला बेयो जेबो खामानिबो मोनला खामानिबो मोना बियो जेबो रोङा प्रेक्टिकल बसुमतारीया मा रोंगौ होनदों आरोखि ओमफ्राय आङो सानदों बियो MCLA ना EM ना हाइ कमान्डनि पार्टिनि प्रेसिडेन्ट ना सेक्रेटारि आङो सोंनानै नायबाय जिनिसफोरखौ सोंहरजोबबाय जिनिसानो एखेबारे बेराहरा आरोखि बेस्रा थिगैनो दं बेसे गिदिर कन्ट्रेक्टर बेबा A+ ना A ग्रुपनि ना मानि स्टेटनिखौ मावो ना BTC निखौ मावो बेबा गाव कन्ट्रेक्टखौ जेबो नङा थिगैनो दं आंहा एथ' फिननाय हरनांगौनि गोनांथि गैया जिखुनु बियो EM नङा MCLA नङा ओरैनो नाबालक मानसि दे BPF नि सापर्टार ना UPPL नानो BPF नि होननानै लादों बुंदों आंथ' मिथिला थिग आसे खिन्थु नोङो स्किम बा खामानि होग्रा नङा आं बेखौ मिथिगौ आरो आंनो खामानि होब्लाबो आंहा दुखु मोननाय गैया BPF नि सायाव सोर EM नि मानसि नोंलाय बबे कनस्टिटुएन्सिनि सोर लिडारजों थाफायो बेनाव सोंसाय आंखौ जोंनि गसाइगावनिफ्राय लानानै रौता गफुरसिमाव BPF नि जेसेबां माहाजोनफोर दं EM MCLA फोर दङ आं बेरायजोब्बायमोन दा बेरायनायालाय माथो बिदि होनथारा बिसोरलाय ओइ दले बिटिआर नोंथां नोंथाङानो बे निउसखौ दामजेनदोंना आं प्रेक्टिकल बसुमतारीया इसोरजों सोमोन्दोआव थाग्रा मानसि आङो खुनु मानसिखौबो गिया खुनु भुत मत बिराद दायना दायनिखौबो आं गिया आं खालि इसोरखौल' डाइरेक्ट गियो आरज खालामो आरोखि UPPL नि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनायखाय सहायनो हायाखै बियो खालि स्टार्टिंल' एखेबारे सुरुआतल' जेबो जायाखै दाबो इलेक्शना MLA नि केन्डिडेट डिक्लेयार होआखै जे दिनाव डिक्लेयार होगोन ओइ दिननिफ्रायसो जागोन आंनि खामानिया दाखालि जागायजेननायल' आरो जोंनि साखाथिनि कनस्टिटुएन्सिनि सासे जोंना बाजै बानु नार्जारिया मोनबा 6थासो चेनेलाव पेजनि माबायाव ओरैबादि गाज्रि कमेन्ट हरबाय माबा खाख्रेबनो मोदोम गैयानो माबा जेबो माबा अनेक आंथ' बुंनो लाजियो आरोखि बिदिखौ सासे UPPL आइजो गांखंनि लिडार जानानै मानो बिदि बुंनांगौ जाखो बाजै सना अयनाय जाबाय प्रफाइल पिक्चाराव सिनायथारो गावखौ जारागुरिनि बाजुगावनि होननानै आदा उमुकनि हिनजाव
अयनाय जायो आङो हिनजावफोरखौ रायनाय नङा आं हिनजावफोरखौ माने बिमा बिब' बिबाजै बिनानाव बिब'फोर बादि सानो नालाय अरजाया खिन्थु सासे इउपिपिएलनि आइजो गांखंनि लिडार जालायनानै बिदि बयनिबो चेनेलाव बिदि गाज्रि कमेन्ट हरनो नाङा आरोखि कमेन्ट हरग्राफ्रा आलादा थाखायोना सापर्टारफोर थायो इउपिपिएलनि अनेक सापर्टार दं दा नोंखौ बयबो सिनायथारो कमेन्टआव प्रफाइल पिक्सारानो दा बानु नार्जारि होननानै नुजायो बाजै अयनाय जायो नोंना आंखौ माबा मोदोम हामख्रें माबाख्रें होनलाबायगासिनो हाबा बाजै नों बादि बैसो गोरलैयावनो माहाजोन थाखा आवला फिसाय मोननानै जोङो बे दामि क्रिम फुननो मोनाखै गोथाव मोनजायाखै थाखा फैसा दांनायानो नै बोसोरब्रैसोल' जादों आङो बाजै जों खामला मावनानै सान्दुं अखा बाराव खामानि मावनानै फरायबोनाय देरबोनाय मानसिसो बाजै दे आं राया नोंखौ दे बाजै दे थिगैनो दङ ओमफ्राय जोंना आरो बिसोर लागो खाथिनिनो सासे फेसबुक पेज सालायो इउपिपिएलखौ बिराद सापर्ट खालामथारो जोंना आदाया नामखौ मिथिया आङो मानसिखौ सिनायगौ नोंथाङा एथ' समाजनि एरियानि इउपिपिएलनि जानानै मोजां खामानि मावनो ओंखारदोंब्ला नोंनि उसुं खाथियावनो प्रमद बर'आ वाइन शप खुलिहैदों औवाबारियाव बे वाइन शपखौ बोरैथो खुलिहोखो नोंसोरलाय बे जारागुरि खैरो बागानाव उन्दैफोरखौ जौ लोंहैजोंसै नोंसोरो अयनाय जाबायना एफा इउपिपिएलनि नेता बे बाजै बानु नार्जारिमोन आरो नोंसोरबायदि बे फेसबुक पेज सालायग्रा बाजुगाव माबा जारागुरियाव थालायनानै प्रमद बर' सारा गबिन्दा सारा बोरैथो बेयाव जौ दखाननि लाइसेन्स हरनानै जौ दखान खुलिहैखो बे लांदांगुरि बाजुगाव औवा बागानाव आंथ' खबर लाबाय माथो जौखौनो 18 बोसोरनि खम मानसिफ्रासो बायै लोंहैयोनो बेफोरखौनो नोंसोरो दबथायनो साननो हनो खामानि मावनो रोङाखै आं प्रेक्टिकेल बसुमतारिखौसो अभार स्मार्ट होनबाय नोङो आयै फिसा प्रेक्टिकेल बसुमतारिया जेबो रोङा अभार स्मार्ट खामानि मोनला होननानैसो गावसोरसो सिन्था जाहैबाय आंहालाय दा मानि सिन्था जानांगौ जाखो टाउनाव हा दं फिफा गालांनाय मियाइदि पाट्टा गांथाब हा दङ पस्ट अफिसाव 20 लाख डिपजिट दङ मान्थलि बेथन जायो आङो बिपिएफ निफ्राय स्किम मोनलागि दामोन आङो बिपिएफ निफ्राय थाखा मोनलागि दामोन आङो बेफोरखौ एथ' लब जानानैथ' फैयाखैना आरो आङो स्किमखौबो मोनथारैखौ नुहुराखै नोंसोर जेबादि सानदों बुंदों आं स्टेटनि डाइरेक्ट मावनो हायो बिदिबो लिंक दं आंनाव आंखौ रावजोंबो कानेक्सन गैयै गोहो बोलो गैयै पावारलेस बिपिएफ नि नेताफोरजों रावजोंबो लिंक गैयै जेबो लामा गैयै सानखोना माखो आरो बे गफुरनि एसकिं आदा खावब्ला नोंथां बुन्दु हिनजाव रासि नोंथां नोङो इउपिपिएलनि एबिसिडिखौ दाखालिसो मोनामसुजेनदों जोङो पिसिडिआर काप प्लेट माबा प्लेटनिफ्रायनो दङ बुन्दु गफुरा मैया दाखालिसो भट होजेननो मोनदों एसेयावनो एथ' ट्रेनिं लाबाय नोङो आयै फिसा हामा बे दुनियायाव प्रेक्टिकेल बसुमतारिखौ रसा फोनांनो खुनु जिनिस गैला आंखौ
इसोरा जाहोयो इसोरानो होयो इसोरानो बासायो इसोरानो दैदेनो इसोरानो बोरजों आग्लाय बिग्लाय होयो आंहा सोरबानो सोरनियावबा निर्भर दिपेन्ड खालामनांगौनि गोनांथि गैया रैखागिरि नों आफा सोरजिगिरि नों बुहुमनि जोंहा जेबो आंखाल गैया नों थानायाव जोंहा जेबो आंखाल गैया नों थानायाव आंखाल गैया इसोर थानायाव खुलुमथ'बाय रायजोफोर बयखौबो गोजोन्थों बाबाजी जोंनि बे सेरफांगुरि बाथौ मन्दिरखौ माबोरै सिफायलायदों बिसार मिडियाव जोंनि सेरफांगुरिनि बाथौ मन्दिराव सिफायलायबाय दावरावआव मोनथिबाय बिसोरनि मिटिं जादोंमोन माबायदि दावराव खालामदोंमोन जोंनि सेरफांगुरिनि बे बाथौ मन्दिराव सिफायजोब्बाय नायनो हागोन नै बेफोरखौ नाय सिफायना माबायदि गाहरजोबदों नै माबायदि मिटिं खालामदों बिसोर माबायदि मिटिं खालामदों नाय बेफोर माबायदि मिटिं खालामदों बिसोर माबायदि मिटिं खालामदों बिदि मिटिङाव माबायदि सिफायनांगौ नायजोब मानसिफोरखौ नायजोब गासिबो नायजोब सोर माबायदि मिटिं खालामदों सोर माबायदि मिटिं खालामदों मानसिफोरखौ नायजोब गासिबो सिफायजोब्बाय बाथौ मन्दिरनि बे बेन्सफोरखौ मिथिबाय गासिबो सिफायजोब्बाय सेरफांगुरि बाथौ मन्दिरनिखौ बिसोरनि जात मानसिफोराव बिदि माबायदि सिफायनांगौ बिसोरनि बे गासिबो माबायदिखौ सोर माबा जानांगौ बे सिफायजोब्बाय गासिबो सिफायजोब्बाय बिहारि आरो बाङालिनि मिटिं जादोंमोन दिनै कमप्रमाइज खालामना फैदोंमोन माबायदि सिफायजोबदों नायजोब सिफायजोब्बाय नाय डाइनिं टेबोलखौ गासिबो ओरै गासिबो नाय माबायदि सिफायजोबदों नाय जाय जाय भाঙাছে কারকা বুঝতে না কিন্তু মুশকিল হবো কিন্তু